Hana 15 August 76 Independence Day eba Bharat hakotor yogmani sal o Bharat hakotor yogmani salo Tripura haste ni joto lukurokno ani sakbai thang te TTADC ni engui paiple hamjangma te khulma yakar o Bharat hakotor yogmani salo जों जोंनि बुसखांनि Tripura दफानि हामख्रायरकनो नाहरै এই बोसोरनि जे ताबकनि बुबाग्रानि नेतृत्वे जों थांसाङै Tripura यावलायनायनि बागै जों जबा खायलायदोंमोन न' ओ स्प्रिट बायनो जों फायनाय साल दै बोग्रा दै थांसा खालायै जोंनि Tripura नंबो हायनो जों यावग्रदानि बागै जों सागथार लायनानै नांनाय थांसा लायनानै नांनाय जों Bharat hakotor yogmani bahaki yogka जे Bharat hakotorno phiyognani bagui joba khai thangnai जोंनि हानो हामजानाय दखानो हामजानाय थै थांनाय गोबांमा लिडार्स दे असंख्य सिनिया दाखौ Bharat hakotorनि बर'नो जों मध्य खायलायै बर'नि इन्सपिरेसन बाय जों बुसखांनि सालो जोंनि दखानावबो जों बाहायके फियावलायनाय मनो जों वानस लायै बुसखां आगलायनाय जतन हामबाय